नैबे दानि जे गोदान रिलिज ओंखारदों होनदों बे एकदम कमप्लिटलि फेक बेहाय जेबो बेस गैया आरोखि बे एकदम बेसलेस आरोखि दिनैहाय जे 5 तारिख अक्ट'बरनि जे समायखिरा लानाय जे फोरबो बेवहाय नोंथांमोनाबो नुदों बेवहाय मिडियानि गेजेरजों बयबो नुदों जे बेवहाय जोङो फर्मेलि जोङो सानै मानसि बा सानै चिफ आरो डिपुटि चिफ बे बिथां सानै सारमोननि थाखायल' बेवहाय समायखिरा लानाय हाबाफारिखौ खालामदों बेखौ नुखादों आरो गोदानै जों ससियेल मिडियायाव माखासे इएमफोरनि नाम फोसावनाय नुदों बे कमप्लिटलि नंखाय बेवहाय जेबो बेस गैया मानो होनोबा दिनैहाय जे 5 तारिख जे समायखिरा लाखांनायनि उनावहाय जोंहा लेजिस्लेचार जोंनि पार्टिनि लेजिस्लेचार पार्टिया मिटिं लिंदों बे मिटिं लिंनायाव चिफ सारा जों मा परिकल्पना लादों गभर्नमेन्टखौ लानानै पार्टिखौ लानानै बेखौ कमप्लिट जों बेवहाय डिसकासन खालामनाय जादों बेवहाय गोदानै सोरखौबा इएम फोसावदों बा फोसावनाय बिनि जेबो खोथा गैया फैगौ हयथ' 10-11 तारिखनि गेजेराव सारा बे एजुकेटिभ बडिखौ फोसावगोन होननानै बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंदों नैबे दानि जे गोदान रिलिज ओंखारदों होनदों बे एकदम कमप्लिटलि फेक बेहाय जेबो बेस गैया आरोखि बे एकदम बेसलेस आरोखि डिसिफोरखौहाय आसाम सरकारा माखासे बोसोरावहाय जोंनि बिटिसिनि खामानिखौ दायित्व होदोंमोन डिसिफोरनो दा गैया खालामबाय दा बेथ' मोजां खोथा बेखौ हाग्रामा महिलारि सारा गावबो सिएम मानगोनां सिएम साराबो बुंदों मानगोनां हाग्रामा महिलारि सारजों एसे सिगां बा सानसे साननैनि सिगांनो बे खोथाखौ लानानै सावरायनाय जादों होननानै अलरेडि सावरायखांबाय होननानै बुंदों ओमफ्राय दिनैहाय फर्मेलि बिथांमोना एडभान्स दिनैसो जोङो समायखिरा लानाय दिनखालिनो बिथाङा गावनि खुगाजोंनो फोसावबाय जे 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टआ डिसिखौ खामानि मावनो बा एजुकेट खालामनो बिथांनो दायित्व होनाय जादोंमोन बेखौ बिथांमोना बोखारनानै लाबाय होननानै कमप्लिट बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंदों खुब मोजां बाख्नायथाव गोबाव सम रायजो राजाखौ जोंनि बिटिसिनि रायजो राजाखौ मिसलिड खालामनानै थांनाय खुंथाय गोहोआव थानाय मानजाथाव बिथांमोना जोंखौ मिसलिड खालामनानै दोनदोंमोन दिनै प्रमान जाबाय जोङो बिपिएफ राजनिथि दोलोनि एमसिएलए हिसाबै बा बिपिएफ राजनिथि दोलोनि मानसि हिसाबै अपोजिसन पार्टिनि मानसि हिसाबै जोंनि खोथाफोरखौ हयथ' गोबां रायजो राजाफ्रा नंखायबो सानदोंमोन दिनै प्रमान जाबाय मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि बिथां सारानो दिनै फोसावबाय जे थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि दायित्व लानानै डिसिआ बिटिसिनि बिभागखौ बा डिपार्टमेन्टखौ लानानै सामलायदोंमोन बेखौ कमप्लिटलि रिलिज खालामना होबाय होननानै फोसावदों खुब बाख्नायथाव जोंनिल' बिपिएफ राजनिथि दोलोनि मानसियाल' बाख्नायथाव बा गोजोनथावनि बाथ्रा नङा समस्त बिटिसि रायजो राजानि थाखाय बे मोनसे बाख्नायथाव बा मोनसे गोजोनथाव मोनसे खौरां बा मोनसे मेसेज होननानै जों सानगोन आरोखि जोंथ' बे बिथांमोनखौ गोसो गोरबोजों जों बिपिएफ राजनिथि दोलोनि जानानै बिथांमोनखौ गोजोननाय बा धन्यबाद जासिगोन बिथांमोना बिराद अखा बारहुंखा हासेयावबो बिथांमोना जोंनि जे प्रग्रामाव जाफुंसार होफैदों बेनि थाखाय आं गिबि बिपिएफ राजनिथि दोलोनि जानाय बिथांमोनखौ गोरबोनिफ्राय आं साबायखर बावबाय आरो बे परिबेसखौनो बे 5 बोसोराव बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा बेखौ लुगैखादोंमोन जे हाग्रामा महिलारि सारखौ फिन खेबसेबाव बिटिसिनि सरकाराव बा बिटिसिनि खुंथाय गोहोनि मुरब्बि हिसाबै बिथांखौ लुगैबाय थानाया जों साफ्रोमबोनि रायजो राजानि गोसो सिङाव दंबाय थाखायोमोन जों बेखौ दिनै प्रमान होनो हादों मानो होनोबा जोंखौ जों आसा खालामनायनि बारा रायजो राजाफ्रा जोंनो मेन्डेट होदों जायनि थाखाय जों 28 नाम्बार्स बा 28 एमसिएलए जों मोननो हादों जों खुब बाख्नायगोन आरो रायजो राजानि जे आसा आकांक्षा जे सिन्था जे मिजिंखौ लानानै बिपिएफ राजनिथि दोलोनो सहाय खालामनो ओंखारबोदों बा देरहासार खालामबोदों निस्सय जोंबो बिथांमोननि आसा आकांक्षाखौ फुरा खालामनो जों बिपिएफ राजनिथि दोलो हिसाबै निस्सय जोङो दायित्वखौ जों लागोन जों सेस्था खालामगोन रायजो राजानि गेजेराव थांनानै जों रायजो राजानि समस्याखौ निस्सय समाधान खालामनो जों